मुलुगदांखा मानास हायुङारि हाग्रामा मानास हाग्रामानि गोथौ अरनबारियाव अपारेशन आसाम पुलिसनि कामान गोहो आरो हाग्रा रैखाथि मावथिनि अपारेशन सान हर सालायनाय अपारेशननि मोनसे ग्राउन्ड जिर' रिपर्ट हाग्रानि मि जुनारफोरखौ माबोरै रैखाथि होयो हाग्रा मावथिफोरा बेनिनो ग्राउन्ड जिर' रिपर्ट मानास हायुङारि हाग्रामानि हाग्रा गुदुनिफ्राय बे आयदायाव जर'खा मोनसे फोरमायथि मुलुगदांखा मानास हायुङारि हाग्रामा मानास हाग्रामानि गोथौ अरनबारियाव अपारेशन आसाम पुलिसनि कामान्ड' गोहो आरो हाग्रा रैखाथि मावथिनि अपारेशन सान हर सालायनाय अपारेशननि मोनसे ग्राउन्ड जिर' रिपर्ट हाग्रानि मि जुनारफोरखौ माबोरै रैखाथि होयो हाग्रा मावथिफोरा बेनिनो ग्राउन्ड जिर' रिपर्ट हादोरसानि हाग्रा ओनसोल हाग्रानि मि जुनारफोरखौ माबोरै रैखाथि होना लाखियो हाग्रा मावथिफोरा बेनिनो ग्राउन्ड जिर' रिपर्ट माबोरै रैखाथिनि थाखाय हादोरसायाव आथिखालाव गैया जालांनो हमदों सिखाव फलाननि दुथां खामानि मोनसे ग्राउन्ड जिर' रिपर्ट मानास हायुङारि हाग्रामानि हाग्रा गुदुनिफ्राय हाग्रा आरो हाग्रानि मि जुनारफोरखौ रैखाथि होनायनि थांखियै मानास हाग्रामानि गोथौ ओनसोलनि मोनफ्रोमबो हाग्रा दखरा मावखुलिनि सिङाव दं गोबां अरायथा नङै हाग्रा बादा जायनिफ्राय सानफ्रोमबो हादोरारि हाग्रामानि गोथौ ओनसोलाव पेट्रलिं खालामो हाग्रा रैखाथि मावथिफोरा बेनि अनगायैबो मानासनि भारत भुटान सीमानि हाग्रा गुदुआव आसाम पुलिसनि कामान्ड' गोहोनि हेफाजाबाव हाग्रा रैखाथि मावथिफोरा सान हर सालायो अपारेशन बे नुथायानो जादों मानास हायुङारि हाग्रामानि काहिटमा हाग्रा दखरा मावखुलिनि सिंनि भारत भुटान सीमानि हाग्रा गेजेराव केम्प लुनानै हरनि 3 रिंगासिमहालागै अपारेशन सालायो हाग्रामायाव रैखाथिनि बिबान फालिदों बिसोर हाग्रा रैखाथि मावथिफोरा मख'जाथावनादि गावनि जिउखौ बावसोमनानै हाग्रा रैखाथियाव थिसन जानाय बिसोर हाग्रा रैखाथि मावथिनि थाखाय दिनै रैखाथि दं मानास हायुङारि हाग्रामानि मि जुनार मानास हायुङारि हाग्रामायाव सिखाव फलाना जाहाथे जेबो रोखोमनि इनाय खामानि मावनो हाया बेनि थाखाय अराय सम गोख्रों जानानै थायो बिसोर हाग्रा मावथि एबा कामान्ड' गोहोआ যিখিনি ভিতৰৰ কেম্প আছে আমাৰ কাহিটামা অঞ্চলৰ দিনৰ ভাগত কেম্পৰ ষ্টাফে নিজৰ এৰিয়াটো নিজে চাই আছে কিন্তু ৰাতি সিহঁতে কেম্প এৰি অহাটো দিগদাৰী হয় আমাৰ কামান্ডো ষ্টাফ আছে আমাৰ ফৰেষ্ট বেটেলিয়ন আছে আৰু আমাৰ ফৰেষ্ট যিখিনি ষ্টাফ আছে ভিতৰ যিখিনি আমি মিলি কেনে 10-15 জনৰ গ্ৰুপ এটা আমি সপ্তাহত 3 দিন ৰাতি থাকাকে ইয়াতে আমি এটা জাগা লৈ কেনে ৰাতি থাকো আমি ৰাতিখিনি এৰিয়াটো চাও सालबारिनिफ्राय खौरांगिरि पवित्र मण्डलनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24